खुलुमबाय लोगोफोर। गामिनि आइ बिमा सरस्वती फुजाजों लोब्बा लाखिनानै गथ'फोरनि हौवासा आरो हिन्जावसा चकलेट अरखांनाय बादायलायनाय नुथाय, बिनिनो बे भिडिअ'आ बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरो आं बोरैबा मेम'रियाव नुफ्लांनानै भिडिअ'खौ नोंसोरनो नायग्राफोरनो लाबोनाय जाबाय। आरो लाबोनाया जाहाथे बैफोर बायदिया गोमोरनानै जाहाथे थाङा, ओंखायनो आं बे भिडिअ'खौ जेरैखि जायाबाबो लाबोथारनाय जादों। नायगिरि बिथांमोननिसिम जेब्लायबो नोंसोरखौ आं सापर्ट खालायलांबाय थागोन होननानै आसा खालायनानै थानाय जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम।